बिदिनो आरोबाव मोनसेबाव बा मोननै मोनथामानो खालामलांबाय थानो हाथों मोनफ्रोमबो जायगायाव आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो आंनि फंबाय बिनानावनि थाखाय बिदिनो मोजाङै दावगालांबाय थानो हाथों आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो। जिहेथु बिथाङा दिनै जे गावनि एक्टर केरियारजों लोगोसे बे बिजनेसावबो सासे जाखांफुनाय होननानै जों मिथिनो मोननाय जायो। दा बे समाव बायग्राफोर एबा कास्टमारखौ मा खालामगोन आब'फोरनि बे दखानाव माबायदि बाहागो लाफैजानो लुबैयो? आङो बेखौनो बुंनो लुबैयो दस्राफोरनिफ्राय लायाजासे जोंनिनो जों दा बर'फोरनि दखान दा फुजि बिनानावा जोंना खालामदों बाहेरानिफ्राय लायाजासे जोंनि लकेलनि दख'नाखौनो आं बायनानै गानजानो लुबैयो। आङो आंखौ मोजां मोनग्रा बा जोंखौ सापर्ट खालामग्रा गथ'फोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों बे लेडिस मामोनलाय हेल' लेडिस दख'ना दखानाव फैनानै जाहाथे बयबो लांफैयो आरो जोबोद मोजां कुवालिटि आंबो जोबोद गानबाय बुहुद गाननानै आंबो मोजां मोनदों कमफर्टेबोल मोनदों आं लुबैयो बयबो बेयाव फैनानै बायनानै लांफैथों। आङो बे फुजिनि दखान गोदानखौ अपेनिं खालामनानै जोबोद गोजोनदों आरो आं जोबोद प्राउड फिल खालामो रानिखौ जे बिदि दा जोंनि क'क्राझाराव मोजां दखान गावनि एकदम मेहनतजों गावसोर सानैनि जेनेबा आंनि फंबाय विंकेलजों फुजिजों मेहनत खालामनानै जे बे दखानखौ बिसोरो फसंदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिदिनो खालामलांबाय थानो हाथों।